खुलुमबाय स्टुडिअ आं रबन बसुमतारी बे समाव इन्डोनेसियानि गंसे फरायसालियाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायनि सायाव मोनसे गेदेर आपडेट होनो आवगायदों। नंगौ, इन्डोनेसियायाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनदों। इन्डोनेसियायाव गंसे फरायसालिनि बिल्डिंआ बायनायनि जाउनाव सा 65 फरायसा फरायसुलिफोरा थाबथाना दं होनना सुलुङा मिथिहोदों। आरो बे समाव थाबथाना थानाय फरायसाफोरखौ रैखाथि होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला फरायसालिनि बिल्डिंआ गाज्रि थासारियाव दंमोन, जायनि जाउनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाय जाथाया जादों होनना सुलुङा फोरमायदों। मख'नो गोनांदि जाथायनि 2 घन्टानिबो बांसिन सम बारलांनायनि उनावबो दिनैबो फरायसाफोरखौ रैखा खालामनो नाजानाया सोलिगासिनो दं आरो सिङाव थाबथाना थानाय फरायसाफोरखौ अक्सिजेन आरो दै हरनानै रैखाथि दोननाय जादों। रैखाथि हान्जाया दिनै फुंनिफ्रायनो थाबथानाय फरायसाफोरखौ बोखांनो थाखाय मेंनाय गैयाजासे खामानि मावगासिनो दं आरो बे जाब्रबथायाव सासे फरायसानि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाया फरायसाफोरनि नखरनि बिमा-बिफानि गेजेराव दावराव-दावसि आरो गिखांनाय सोमजिहोदों। लोगोसे गावसोरनि गथ'फोरखौ रैखाथियै बायजोआव लाबोनायनि थाखाय जोबोद उसुखुथु नेगासिनो दं। जेब्ला रैखाथि मावथिफोरा सासे जोखोम जानाय फरायसाखौ बायनाय बिल्डिंनिफ्राय बोखाङो अब्ला फरायसानि नखरा गिखांनाय आरो दुखुजों गाज्रि थासारियाव नुनो मोन्दोंमोन। बर्डिं स्कुल केम्पासनि कमान्ड पस्टनि नटिस बर्डआ फोसावनाय बायदिब्ला दिनै फुंसिम सा 65 फरायसाफोरा गोमाना दं आरो फरायसाफोरनि गेजेराव बांसिनानो 7 थाखोनिफ्राय 11 थाखोसिमनि आरो जाब्रबथायजों सैनांनाय फरायसाफोरनि बैसोआ 12 निफ्राय 17 बोसोर बैसोनि होननानै फोसावदों केम्पासनि नटिस बर्डआ। आरो बे समाव रैखाथि हान्जाया मेंनाय गैयाजासे जाब्रबथायजों सहायनांनाय फरायसाफोरखौ रैखा खालामनो थाखाय नाजागासिनो दं। खुलुमबाय स्टुडिअ आं रबन बसुमतारी बे समाव इन्डोनेसियानि गंसे फरायसालियाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायनि सायाव मोनसे गेदेर आपडेट होनो आवगायदों। नंगौ, इन्डोनेसियायाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनदों। इन्डोनेसियायाव गंसे फरायसालिनि बिल्डिंआ बायनायनि जाउनाव सा 65 फरायसा फरायसुलिफोरा थाबथाना दं होनना सुलुङा मिथिहोदों। आरो बे समाव थाबथाना थानाय फरायसाफोरखौ रैखाथि होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला फरायसालिनि बिल्डिंआ गाज्रि थासारियाव दंमोन, जायनि जाउनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाय जाथाया जादों होनना सुलुङा फोरमायदों। मख'नो गोनांदि जाथायनि 2 घन्टानिबो बांसिन सम बारलांनायनि उनावबो दिनैबो फरायसाफोरखौ रैखा खालामनो नाजानाया सोलिगासिनो दं आरो सिङाव थाबथाना थानाय फरायसाफोरखौ अक्सिजेन आरो दै हरनानै रैखाथि दोननाय जादों। रैखाथि हान्जाया दिनै फुंनिफ्रायनो थाबथानाय फरायसाफोरखौ बोखांनो थाखाय मेंनाय गैयाजासे खामानि मावगासिनो दं आरो बे जाब्रबथायाव सासे फरायसानि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाया फरायसाफोरनि नखरनि बिमा-बिफानि गेजेराव दावराव-दावसि आरो गिखांनाय सोमजिहोदों। लोगोसे गावसोरनि गथ'फोरखौ रैखाथियै बायजोआव लाबोनायनि थाखाय जोबोद उसुखुथु नेगासिनो दं। जेब्ला रैखाथि मावथिफोरा सासे जोखोम जानाय फरायसाखौ बायनाय बिल्डिंनिफ्राय बोखाङो अब्ला फरायसानि नखरा गिखांनाय आरो दुखुजों गाज्रि थासारियाव नुनो मोन्दोंमोन। बर्डिं स्कुल केम्पासनि कमान्ड पस्टनि नटिस बर्डआ फोसावनाय बायदिब्ला दिनै फुंसिम सा 65 फरायसाफोरा गोमाना दं आरो फरायसाफोरनि गेजेराव बांसिनानो 7 थाखोनिफ्राय 11 थाखोसिमनि आरो जाब्रबथायजों सैनांनाय फरायसाफोरनि बैसोआ 12 निफ्राय 17 बोसोर बैसोनि होननानै फोसावदों केम्पासनि नटिस बर्डआ। आरो बे समाव रैखाथि हान्जाया मेंनाय गैयाजासे जाब्रबथायजों सहायनांनाय फरायसाफोरखौ रैखा खालामनो थाखाय नाजागासिनो दं।